खुलुमबाय दिनै रादाबखौ फरायदों आं श्री खोमसि ब्रह्मआ दिनैनि गाहाय रादाबाव दङ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै बिपिएफ दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि खुंफुंदों। दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव बिजेपि जेएसपि इउपिपिएल दोलोनि गासै सा 3699 सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव जगदान जाफैदों। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन बारग' बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि आरो सराइबिल बियाबनि एमसिएलए मृत्युन्जय नार्जारिजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैदोंमोन। नंगौ थारैनो बिपिएफ पार्टिया 2025 मायथाइयाव सरकाराव फैफिनगोन नामा? अब्ला फै मिथिनानै लानि खौरां बिजोंनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया मा फोरमायदों। सावरायनाया बिपिएफ आरो इउपिपिएल सावरायनाया जागासिनो दं। खेबनै खेबथाम जाबाय। सावरायनाया मोजाङानो जानांगौ। जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों। खिन्थु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे इउपिपिएलनि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं। थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों, नस्थ' खालामनो नाजादों। बिसोर बुंदों जे इउपिपिएल आरो बिपिएफ मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो। खिन्थु बे खोथाया नङा। थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफ्लानानै जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय। प्रमदानो बिटिसिनि चिफ जाखासिगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफ्रा माने जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों। बे एकदम मिसा खोथा। आङो बिटिसिआवनो थागोन। बिटिसिआवनो जोङो खामानि मावनांगौ दङ। दिसपुराव जों जेबो खामानि गैया। बोरै खौसे जाया सिट शेयारिं बोरै खालामा बे सावरायबाय थादों। दा जेबो बुंनो हाया। जोंना खोथाया मा दा बिपिएफ हान्जाया सरकार दानाया 100%। जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन। थांनाया मोजां। मानसिया एसे गेसिं जानांगौ होनबा मोजां खामानि मावनो। बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया। थांनायफोरखौ मोजांसो मोनदों। जायफोर थांदों बिसोर थांथोंसै आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों। खिन्थु जोङो बिपिएफआ 2025आव 100% सरकार दागोन बास। जोङो थांनोसो होगासिनो दं। सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोरखौ। बिराद मोजां दै जाबाय। दिनै जिनिसा जाथि गावनि जाथिखौ दैदेनलांनायजों लोगोसे आन जनगोष्ठीखौ बोरैहाय जिनिसा मोजां लामाजों दैदेनलांनो हायो, उन्नयन खालामनो हायो, बे नोजोरखौ बोनानै आङो दिनैहाय बिपिएफ दलाव आङो दिनैहाय जइन जादों। ना उननि समाव गोबांथार दिनैहाय जिनिसा जोंहा खामानि मावनांगौ दं। हानि खामानि दङ नङा होमबा? बेजों लोगोसे जोङो इयुथफोरा दिनै गोबां दिनैहाय थांना थानायनि लामा होनायनि खोथा दंमोन। खिन्थु साबेसे दिनैहाय इयुथफोरा दिनै कन्ट्रेक्टर दिनैहाय जन्म जादों? खयजन दिनैहाय जिनिसा बिजनेस खालामनो मोनदों? जोंथ' बेखौ नुवाखै। न'खर साख्रि होनायनि बाथ्रामोन बेफोरो दिनै हाखाया बे जाखाया। खिन्थु अब्लाबो किसुमान जोंनि बौनि इयुथफोरा जेखिनि मोननांगौमोन, जेखिनि खामानि दामानि बिभिन्न खेथ्रआव जेखिनि थांना थानायनि राहा होनो नागिरदोंमोन बे दिनै फैलार जादों। बेनिखायनो जिहेतु बै समनि सरकारा मेगनजों जेखिनि नुदों लामा सामा नों कलेज इउनिभार्सिटि मोनफ्रोमबोखौ बयबो जनगोष्ठी बयबो रायजोफोरा दिनै मिन्थिगौ। आरो दिनै बेबादिनो जोङो फैबाय थानायावबो बिपिएफ सरकारा आरो बिपिएफ सरकार जाखागोन पसिसाव खुनु बहाय जिनिसा दावत गैया। 100% बिपिएफ सरकार फैगोन। नोंथांमोनाबो मिडिया हिसाबै मिन्थिखागोन। मोनफ्रोमबो गामियाव दिनै मोनफ्रोमबो जाथिनि खुगायाव दिनै बिपिएफखौ फिन सरकाराव लाबोनो थाखाय दिनै रेडि। दिनैहाय आं मिथिनाय बादिबा 3700 अनलि जुमदार समष्टि आरो सराइबिलाव 400 होननानै आं खोनानो मोनदों। आरो
बे निश्चय बेखौ जिनिसा आं दा बुंनो हाला जिहेतु सम दंबाव किन्तु हाइकमान्डनिफ्राय मोनसे बिथोन हरदों जे जिनिसा जुमदार समष्टिखौ जे उइलाम नार्जारिनो दायित्व होबाय बेनो गासैखौबो नायगोन फैबाय थानाय समाव जुमदारनि जानानै बिथाङा खामानिफोरखौ मावलांगोन होननानै सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय आंनो खोथा हरनाय जादों निश्चय आङो दिनैहाय राजि जादों गनायनानै लादों गोबांखिनि आङो बेखौ सिन्था खालामनाय एक्सेप्ट खालामदों बेनिखायनो दिनै बिपिएफआव आङो जइन जादों बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।